जुलिनि एंगेजमेन्टनि सानखालिनो सासे हिनजावसा फाहामगिरिखौ लांखारदों गोबां सुबुंफोरा। खमैबो 100निबो बांसिन सुबुंफोरा हाथाइनि फाहामगिरि हिनजावसाखौ लानानै थाङो। बे जाथायखौ लानानै दासान्दि तेलेंगानानि रंगारेड्डी जिल्लायाव दुंहाव थासारि। नाथाय अजद सिखारदों खमैबो 100 सुबुंफोरा आइजोनि न' बां आरो गारिखौ बुफाय बुसि खालामो आरो बेनि उनाव हिनजावसा फाहामगिरिखौ लानानै थाङो। पुलिसनि सुलुङा फोरमायदों 24 बोसोर बैसोनि बैशाली मुंनि सासे हाथाइनि फाहामगिरि हिनजावसाया जुलिनि एंगेजमेन्ट जानायनि बाथ्रामोन। नाथाय गामिसेनि सुबुंफोरा फैनानै हरखाब आइजोनि न' बांखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाया नुजाथिदों। जाहोनाव आंगो बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ लाखिनो गोबां नाजाथाबदोंब्लाबो फेलें जायो। बे जाथायखौ मिथिनानै पुलिसआ नखराव सौफैनानै दुंहाव थासारिखौ दबथायनो हायोमोनब्लाबो दासिम थासारिनि दुंहाव अरा जोंगासिनो। पुलिसआ बे जाथायनि माखासे सुबुंफोरखौ हमनाय जाबाय होनना सुलुङा फोरमायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।